19 January kok borok sal kok borok kok sane rok ni bagui kotor sal bisi brum brum no kotor ter hai keno o sal palai jago taklai bisiwabo muitu tongruk nai sal khe palai ni bagui tiar khlai jagui tongmani kok rong no tino kok thum pandani bisingtui TTAADC hapangni kok narakha rechamung mosamung no karibo sokadiya pharnanitei suikrung rokni ketal bijab tiklai jaknai o salo hanibo kok saka যত চুনি মেডি ফ্রেন্ডস রং বেলাইখানো দিবর জরানি হামবাই তিনি जों বিশেষকৈ आं एडुकेशन EM क'क्राझार आदार्स जोंनि इन्डिजिनास लेंगुवेजनि डिपार्टमेन्टनि आंनि अफिस नग कायसा ककथुम पान्दा माख्लायलायखा आंनि लगि दङ जोंनि क'क्राझार डिपार्टमेन्टनि PU जोंनि बरंग्रां ब्रिजेश देब बर्मा कम खामो जे फाइनाय 19 January 2024 46 क'क्राझार रिकगनाइजेशन डे जों पालायनानै थाङै दङ ताकलाय जों इको पार्क खमलनि बिसिङाव चिनि प्रग्राम जों सेंनाय जों पुलियाव जोंनि 7:30 नि एकेबारे 7:30 समायाव रेलि खालायै दिनै हरनि गानाय गिनायनि जत स्कुलनि स्टुडेन्टस रक टिचार्स रक ताइचिनि एडिसि हापांनि जोंनि स्टाफ रक नतयै कायसा कतर कायसा हिमबतक रेलि खालायै जों 9टानि बिसिङाव जोंनि खमलंनि इको पार्क जों थां सफैनाय गाबोन तैनो जों शुधु स्टुडेन्ट बा टिचार्स बा स्टाफ रक सिमिया क'क्राझार डिपार्टमेन्ट सिमिया जों नायो जत लुकुरक जोंनि खमलं आमचैनि जत लुकुरक नब खागोनां लुकुरक नब खागाहाम लुकुरक नब और पान्दाव फाइमाजोंना बागै जों बिसेसकै आं एडिसिनि EM क'क्राझार हिसाबै आं बुंनो कयो चिना पान्दानो मसनैनाय बा इनग्रेटर होनाय जोंनि बरंगोनां CM पूर्णचन्द्र जमातिया आबनि लगे लगे जों ताकलाय चिफ गेस्ट नगरायावफ्रा हिसाबै जों बरंगोनां LUP लीडर ऑफ अपोजिशन जोंनि अनिमेश बर्मा नो जों कयखा ताकलाय जेसेरेपानो जोंनि पान्दाव फाइमाजोंना बागै अमाहायख्लाय गेस्ट ऑफ ऑनर नावराय मतम ओङै मानजोंना बागै जोंनि बरंगोनां कमल कलई अनरेबल EM हेल्थ ट्राइबल वेलफेयर ताई गोबां बिनि डिपार्टमेंट अबनि लगे लगे जोंनि बबरंजन रियान अनरेबल एग्जीक्यूटिव मेंबर LRS एग्री हर्टी एंड फरेस्ट LRS आबनि लगे लगे जोंनि बरंगोनांजों दलिरियान अनरेबल जोंनि एग्जीक्यूटिव मेंबर सोशल एडुकेशन बनबचन कयखा माजोंना बागै अमाहायखाना जोंनि राजेश त्रिपुरा अनरेबल EM फिशारी एंड ARDD TTADC आदिनो फाइमाजोंना कयखा अमाहायखायनो जोंनि EM सोहेल देब बर्मा अनरेबल स्पोर्ट्स EM स्पोर्ट्स यट एंड ICA बनब माजोंना कयखा अमाहायखायनो जोंनि EM बरंगोनां अनंत देब बर्मा बनब माजोंना बागै कयखा अनरेबल EM PWD ताई RD नि जोंनि रुनेल देब बर्मा बनब चुंग्रिंखा स्पेशल गेस्ट आलायजा नारवायंगै जोंनि MDC अनरेबल गणेश देब बर्मा अनरेबल CK जमातिया IS चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर अमाहायखायनो जोंनि DM जमातिया चीफ लीगल एडवाइजर बनब चुंग्रिंखा गाबोनो नर्न तिनि जों मासाव दं बिसिंतै जे क'क्राझार जे लैंग्वेज नो क'क्राझार अनेके बुसाव
দ্বিতীয় রাজ্য ভাষা মানে 1 নম্বর হচ্ছে বাঙালি বাংলা ভাষা কিন্তু না অব কোনো দ্বিতীয় তৃতীয় নেই ল্যাঙ্গুয়েজ ইজ ল্যাঙ্গুয়েজ ন বনে বাকি जों তাকলাই একদম খুব নাইথাতক বিसिंथि जों गाहामखायै जों न साल कक बरक पालायमानि साल जों गाहामखायै जों पालायनाय जों जतन कक बरक पालायमानि थमैया जे 1979 सालनि 19 तारिख जानुवारियाव कक बरक जों सालायबाबो कगिया सिरि सिटिनि सिमिचिनि आमानि कक चिनुमानि कक जों सालायफैमानि एकमात्र सरकारी स्वीकृति माइया कमानी अनेक सभा खेलायलायखिया जतन से सभा कतर खाइकुका आनर सैमाना 1967 सालनि सिमी मानि कक बै मा फोरोंनाय रोमान स्क्रिप्ट बै मा फोरोंनाय हिनै आसो बिसि कलक मा चिरि खक फैमानि यागुलो शेष पर्यन्त 1980 सालाव गोबां मा चबा केबो थै कसर केबो थै रिखा केबो थै जाबायखिया आबो नि बिनिमयनो जों राज्य सरकारनो जों बाध्यता खालायरिखा जे कक बरकनो अरनि त्रिपुरानि भाषा हिसाबै स्वीकृति होनायनि बागै आबोनो तैनो जों तंथतक साथातक जामुं सुमुंनि बिसिंथि जों आदिनो पालायलायनाय खोमलुंनि सिमी हामारिनि ककथं बिरु रिपोर्ट